आलासि जाफैदों जोंनाव आं संनाय ओंख्रिखौ दे जादो देलाय ओंखारलायबाय बोराय बुरै बिसिबां ड्रेस गोदान गानबावनो गोजामखौनो गानलायबाय मोनसे जायगायाव हाबा जाहैनो नागिरदों बिराद बयबो आर्टिस्टफोर लोगो नांनानै थांनोसै र' मा मोनजायो दायो नोंथांमोना देखायगोन हाबायाथ' मालाय बिराद मोजां दानि जुगनि हाबाफोर रावबो फिसा लाला ना जोंहासो गोदो लानानै गैला हाबा जाफिननो लुबैलायो दा मालायफोरखौ नुबा ने बोराय जोंनि सिमाङा जाफुङैनि देनां फिसालाफोरनि सिमाङाव माबायाव जुलियाव मोजां खालामसै जोंहा बुरै गबाय बोराय गबाय हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसे बरायलायबाय थान्दा हाबा बोथोर हाबा जायै ओरैनो लोदोखायाव आरो लोदोसिनबाव एकदम ख्रिस्टमासनिफ्रायनो निउ इयार रेडि हाबा ना होमबा दायो देखायनोसै दे हाबाया माबायदि डेक'रेट खालामदों सफैबाय फाइनालि दा जों हाबा जाहैसै उत्तम बर' फंबायनि आচ্ছা नोंबो हाबा जायो हाबा बे मा सफैबायना
बावमा बे डास्टबिन डाइरेक्ट मानसि औ डास्टबिन बाव डास्टबिन जाबाय जाबाय मा आइटेम खोन्थालाय दादा जोबजोब्बाय दासिम बारा खोन्थादो दा खुगाजों हाराखौ खोन्थाजोबदो आदा 12था 13थानिफ्राय 12था अनला आलु लाफा लाफाजों माबाजों मा दाउ आथिं होना बोरमा जोब्बाय बे बे दाउ बे नाग्रिनि नैबे नाफामा नाफामा बे माबा खोना Sigane badana. Ayo ni mabar rek malai balai biciba. Lain mari deng malai biciba nangjang. Ayi samu sabailai nai bicibara. Leo kana ne musa dong. Musa. Foto ne same na musa rasa ayo nga. Musa dong. नों खारफाय नामा नों मा नों फुजिखौ मोजां मोन नामा खारफाय नामा नों Aktris नाम्बार aktrisna. आं दुखु मोनबायलै जेखिया दुखु मोनबाय जेखिया गावनाव सोंनांसिगोन औ सेस चिरांनि जानो हांमा थानायसो नायदो आं चिराङावनो आयौ ओरैनो मोनथिनो हाखौनो हनै हगारनानै मानसियाथ' मानो बिदि एथ' साइज जालांखो माबा मानो बिदि मानो एथ' साइज जालांखो नङाबा माथो खाफाल गोनां होनांगोन ना फुगारबाय जाद' मा दाउ लकेल अमाजों लाइजों ना अमा लाब्रा आयो मेला दे जादो दे आंनि माखौ जादो आं जा माखौ जाखोन जालायबाय ना ओमफ्राय गथ'आ सोरजों दं जाखांबाय दे खोन्थादो दे मोजां दं गोबाव जादों बहुद दिन हल्ला देखाना ভালো আছো না नैबे माथाय आब' दाउ अमाजों लाइजों दां अमा आरो बेबो अमा एवनाय आरो बे बोरमा दाउ लकेल खालां আছে কতবা আছে नाफामा बोरै नाफामबो दंबावो नाफामफ्रा फैथ'वाखै गाइसमोन नै आंनिबो गोदान चेनेल गासिबो
Maldas fideng jaruan ayo. Sibam. Badai. Cakep baik. Deh. Saldi sandeng जानाया होबाय नै. Saya होनदोंमोन गुमैया खिन्थु जानांबाय बे बिसालदि लिंनानै. थास' बिसं, लाफा गोबाब, नाफाम होखावबाय बिथांमोनानो. ओरैबायदि आइटेम जाबाय मानो गासै मोनबाय खोरा जों ना बाथोन आरिखौ मोनाखै जों. मिथिखादोंना नोङो बायरायाव ना जों देरसोनसो बियो गोबाव थोआखै ओहो दे जादो जिरायब्रा VIP जायै जायै जों जाखांबाय जादो जिराय जोंनाव आलासि जाफैदों जोंनाव आं संनाय ओंख्रिखौ दे जादो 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 दे सम्पथिनो दौ सम्पथि प्रपार्टि पापर मोनसे ओंखाम खब'सि होनदों नामा जादो दे आंथ' थोरसिसे जाखायो थोरसिसे नै बेखौसो जा गोथाव मोनदों आंहा लाइजों अमा गोरानजोंखौ जादो जादो साखि नायनांगोन ना एसे जागोनलै आंनि गोथार जुलिखौ लामाफ्राम मोजां होबावगोन सना सनाजों आंनि गोदान जागोनखौ नाङा आंनो नाङा टाउन सहरनि सिख्लाखौ नाङा आंनो नाङा टाउन सहरनि सिख्लाखौ गामि ओनसोलाव थाग्रायासो मावनाय दांनायाव रोंखा राखा गामि ओनसोलाव थाग्रायासो लै आइ हाबा हुखायाव आखा फाखा पेरे पेहे बेंफा दामनायजों जागोनलै आंनि गोथार जुलिखौ लामाफ्राम मोजां होबावगोन सना सनाजों आंनि गोदान जागोनखौ
सना खाथियाव अननाय लाना बिखायाव नुगैया हामुजुआ आंनि खाथियाव आंनि सेरा Kecil